Hello, hi, खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना आंबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय दिनैनि ब्लगआ जाहैबाय मागोनि आरोना मागो दमासि ओमफ्राय एडभान्स मागो दमासि फालिबाय आरोना जोंना ओमफ्राय मागोआ मंगलबारै गोलैबाय नालाय बेनिखाय एडभान्स दिनै समबारावनो जानोसै आरोना इथिं मानामुनि अमानि खर' आथिं बिबुजों जागोन आरोना इथिंनो कबि मैगं हागासिनो आरोना बयबो मुखुबथार आरो मागो जानायाव रंजानायावहा इथिंगालै दाउ खावदोंमोन दिन्थिलांनोसै नै अमाया 25निमोन आरोना जा गिदिरखा आरोना ओमफ्राय जा मेजेमखामोन आरोना दाउआबो नै 10 केजि दाउ बिथिं दै फुदुंगासिनो आरोना खावनो ओमफ्राय आरो इथिंगालै नै रेडि सका बनायगासिनो आरोना संनो थाखाय आरो इथिंगालै नै नुबायना जा मेजेम जा किउट नुखादोंना व्हाइट कालार गोजा कालार आरोना मागो दमासिनि मुङावहा जानोसै आरोना दिनै जाखावनो सोरना एडभान्स बालिदों खोन्थाहरदों आरोना ओमफ्राय दावराव जादों बेबायदि न' फिसा लुयो आरोना मागो दमासियाव बोसोरफ्रोमबो लुयो आरो जोंना ओमफ्राय नै रेडि आरो सकाफोर जलायबायानो सिङावबो जनो हागोन मोसाबायानो मानसिफोरा नै दाउखौबो रेडि फुबाय गांखौ ओमफ्राय नै संनाया बिथिं अमा बिथिं अनलासो आरोना मुलाजों अनलानो एबार मागोआ एडभान्स मागो नालाय बेनिखाय आरोना दालि जानो बादो होननानै बिथिं मोसागासिनो आरो गोसो होसार रंजागासिनो नै बिथिं अमा आसा टेस्टि ना बिथिं ओंखाम बिथिं लकेल दाउ आरो इथिंजाय दङ लाब्रा आरोना मिरामिसा इथिंगालै खोरदै मोखै सोरनिथिं मा बुङो मोनथिला खोरदै आरोना जिखुनु नै अनलाया जा टेस्टि नुखादों आरोना ओमफ्राय नै मोनाबिलि जाबाय आरोना ओमफ्राय नै जौ गिसि जिआइटेक मोनलायनाय जौ गिसिखौ लोंनोसै आरो दिनै ओमफ्राय मोनाबिलि समाव ओंखामखौ जानो रेडि आरोना बयबो ओमफ्राय नै हायावनो जिरायबाय आरो जोंबो जिरायखानोसै होननानै जानोसै होनना जिरायबाय आरोना बयबो ओमफ्राय इथिंगालै नै मोनालायबाय ओमफ्राय नै इथिंगालै लाब्रा ओमफ्राय खोरदै मोखै अनला ओंख्रिजों जानोसै आरोना ओमफ्राय हर जाबायमोन नालाय केमेराखौ लाइटबो होनो रोंला आरोना ओमफ्राय इथिंगालै नै अनला ओंख्रिजों जाजोबखानोसै होननानै जादों आरो जनानै आङो ओमफ्राय फिनिस आरोना मोनसेबो दिनासै गारखेस जाजोबखाबाय आरो आंहा दिनै ओमफ्राय फैगोन बोसोरावबो मोजाङै मोजां मोनजाथों मागोखौ होनना सानदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना नोंथांमोननि थुलुंगाजोंनो आं दावगानाय आरोना ओमफ्राय दे बिदिब्ला फैगोन बोसोराव बिदिनो मोजां लोगो मोनथों बयखौबो मोजाङै रंजा बाजायैनो मोनजाथों गोदान बोसोरजों लोगोसे मागोखौ आरोना दे बिदिब्ला